So hello guys, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। So आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। So दायो जोंहा मोनसे जायगायाव थांगासिनो, बेनो जाहैबाय तेजपुर पार्कआव जोंहा एसे दिनै टाइम मोननायखाय बेरायनो नागिरदों। माबायदि आं माने थांफेराखै आरो। So दायो भिडिअखौ जोबजासिम नायलांदों, माबायदि मा दङ नोंथांमोननो दा आं देखायजोबसिगोन। So भिडिअखौ जोबजासिम नायलां। दायो जोंहा नै थांगासिनो, बिराद गोजान दंबावो आरोना दायो मोननो। So आं नैबे ससेयाव डाइरेक्टलि आं भिडिअ लाफैनाय जाबाय। So दायो थांगासिनो आरो जोंहा मोनथ'वाखै। So मोजां भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड कमेन्ट खालामबानो जाबाय। माबायदि जादों होनबासो मिथिगोन नालाय, कमेन्ट खालामबासो। So चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोजोननि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय दा। So लोगोफोरनो जोंहा जारनि खालामगासिनो, सालायगासिनो दायो लोगोआ। So दायो जोंहा माने टाउन मोनसिगोन आरोना, टाउन मोना जाबाय। So आं डाइरेक्टलि बेखौ देखायनाय जाबाय आरोना, एसे प्रब्लेमाव दङ माने दानि। So लोगोफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। You just always been a tighter rush that I've been laid back, yeah. I don't wanna skip steps, you know that. So if you're with it, then say yeah. I just need a little bit of patience. You need me, I know that you've been waiting. Down my number twice, promise I'll pick up the line. I see you worried. दायो जोंहा गारिया होंगो दोंगो बिरादनो। मेन ढेकियाजुलि रड मोनबाय जोंहा, टाउन मोनबाय आरोना। So ढेकियाजुलि रड मोनबाय जोंहा। जाय जोंहा दिप'आव हाबसिगोन आरोना, बेयाव माने सिङाव दिप'आव थाव सोनो हाबाय आरो जोंहा माने दायो। So नै जोंहा थाव सोसिगोन आरोना गारिखौ। बेयाव दंखायो नै जोंना गारि थाव सोग्राया। So दायो जोंहा नै गारिखौ स्टार्ट खालामबाय लोगोआ। जोंहा थाव सोखांबाय आरोना दायो। So दायो नै जोंहा टाउनथिं हाबबाय। नै गारि मटर थांलाय फैलाय बिरादनो। So नुबायना माबायदि? एकदम होंगो दोंगोखा माने बिरादनो। गारि मटर टाउन जाहैबाय नालाय। You just always been a tighter rush that I've been laid back, yeah. I don't wanna skip steps, you know that. So if you're with it, then say yeah. So hello लोगोफोर, मोनसिगोन जोंहा नै। बारा गोजान गैला दे। बारा गोजान गैला जोंहा तेजपुर पार्कआव मोनसिगोन। बेयाव अनेक पार्क दङ, अग्निगड़ पार्क बायदिसिना पार्क दङ आरोना अनेक। So भिडिअखौ नायलांबाय था। So hello guys, नै जोंहा मोनफैबाय तेजपुर माबायाव। तेजपुर चित्रलेखा पार्कआव हाबसै दिनै, माने नै दासो मोनफैदों आरोना, बावाखै। So बेयावनो हाबांसै जोंहा। जा टिकेट दानखांबाय नै, टिकेट काउन्टारनि माबाया। टिकेट काउन्टार उनथिं दङ। So दायो जोंहा बेयाव हाबैसिगोन। नै दायो मोनफैबाय जोंहा चित्रलेखा उदियाव हाबसै आरोना, चित्रलेखा पार्कआव। लाब्राथ' हाबदो आरोबावसो। चित्रलेखा उदय बियो नै, बे ओरैजाय बे पार्किं आरो। So दायो हाबसै आरोना, नै जोंहा हाबबाय। मा दं नायनोसै आरोना बेयाव। मा दं नायनोसै आरोना नै। So नै जोंहा जायगाया माबायदि नायलाय। जुथाबोथ' गानना फैखायासै। So नायदो जोंहा बेयाव बेरायजोबनो मोनगोन आरोना जायगाया। नुबाय दा लोगोफोर? So नायदो नों। So नुबाय जायगाखौ माबायदि इंलिसनि थादों। So नै नायदो माबायदि जायगाया, एकदम गाहाय आरोना बे जायगाया। नैबे दैमा जाहैबाय आरोना, ओरैजाय
मालाय जरा जरा थार गाहायावबो गोजौआवबो बिदि दैमा स' खिन्थु सिंगेलै हाबबा एकदम लासिंसिं मोनो आरोना लाजिनांथाव मोनो स' बे न'आव हाबैनायनि लामा दं नामा गाजा गाजा लानो हागौ स' जोंना नै गाहायनि लाइना दखान दं बेयाव आरो मा नायनो जायगाखौ ओरैबायदि स्टिल लेखा उदै बियो स्टिल लेखा पार्कआनो जाहैबाय दै माने स्टिल लेखा पार्क बियो स' जोंहा गोसोबा बेयाव दखानाव हाबनानै बेयाव जिरनानै लोंनो हागोन साहा बायदिसिनाखौ स' बिथिं थाङो दैया ओरै थाबायलांबायसो बै खनायावसो माबा एर'प्लेनावसो फैलायनोसै मोनसे बे एर'प्लेनाव पिक लायनो फै नै जोङो गाखोबाय दायो गोजोन आरो मा गाखोबावनो बेनो बिथिं मोनहैखायो स' नैथिं थाबायबावबाय नै स' जोंहा थाबायगासिनो नङा होमबा जायगा नायनायालाय आरो माथोबाव हाब मालै बियो रायखसना खालि ना मा जाखो बा गनेश दङ माबा दङ मोसा दङ राबन दङ नायदों हरफावदो राबन जोंना हिर'आ माबा लागासिनो जायगा मा गेलेयो बेयाव बबेयाव बरिया माथो जायगाया र' लाजोबगोन आङो जायगा मालिक दं हेलिकप्टार बारा नै जोंना हिर'आ नै जोंना जायगाया मोजां नुदोंना जायगाखौ स्टिल लेखा पार्कआव स' बिदि नुदों आरोना आंना मबाइला बारा दामि नङा जाहैबाय एसे नर्मेल नुयो माने स' बिदि नुयो आरोना स' जोंहा माखासे फटक लाबायानोसै नै बेफोरनो नैबे वाल आरोना बेयो सोरगिदिं एकदम ओरै होथेजोबनाय आरोना वाल बियो दा बे पार्क बेबो जाबाय बेरायग्रा आरोना बेयो माने पार्क बेरायग्रा नैबे जोंहा नै गथ'फोर गेलेग्रा ओरैबो दं नै ओमफ्राय गेलेग्रा आरोना बियो बेबो जिरायग्रा जेब्ला बैयाव हाबहैयो बेयाव गाखोहैनोबा आरोना बैयाव गाखोहैनो हागोन आरो नुबायना लोगोफोर नै माबायदि एकदम बेरा माने कालार फुननानै होलायदों ओमफ्राय बिदिनो पार्क थानाय नै जे दङ सानै साथामसो ओमफ्राय ओरैजाय जोंहा गाहायथिं ओंखारलांसिगोन गाहायथिं ओंखारबाय आरोना नै बिबार बारि मा बिबार सब दंजोबो आरोना बेयाव बिबारा एकदम ओइथिं मालाय किस खालामनाय दङ नै तेजपुर एरिया जाहैबाय ना नै जोंहा बावबाय आरो नै कालार फुनगासिनो जोंहा मिस्ट्रिया स' कालार फुनदों बिसोर माने खामानि मावग्रा आरोना बिसोरो स' नैबे जाहैबाय बेयो मेप ना मा होनो आं खाथि थांनानै देखायनोसै माबायदि बुस्थु मा मा लिरनाय दं आरो श्रीलंका माबा माबि भारतनि मेप आरोना बेयो बेथ' आसाम नुखाया
गाखांबाय बाबाय आरोना दायो स'नि जायगाया बेसेबा गुवार आरोना जायगाया माने दं आरोना नै मानसिफ्रा बेरायलागासिनो बेयाव हाबनोसै आरो दसे नै लोगोफोर दैया थाबायगासिनो जोंहा आरो गिदिंसिगोन आरोना गिदिंनानै बैयाव थांफिनसिगोन दहायनिखौ लोगो हमफिनसिगोन आरोना गथ'फोरनि गेलेग्रा दङ जायगाफ्रा सानै साथाम लाग्राखालै मा होनबावनो आजिखालि गथ'फोर मा होनबावनो बाबफोर नुदों नै बे मोनसे बे हाबग्रा बैनिफ्राय बेराय गिदिङै बिसिम सफैबाय आरोना दायो ओरैजाय स'नो लोगोफोर बरिया जायगालै खिन्थु लाइन मारिग्रा बायदिसो मोनबाय आं जायगाखौनो स'नै ओरै गाखोबाथ' ओरैजाय दावराइफोरसो नुलायगोन बै गोजौ दायो ओंखारबाय जोंहा गाहायाव स' थाबायगासिनो लोगोफोर